So दिनैनि आंनि भिडिअआ एस्थमा डिजिजनि सायाव नायलांबाय थादों नोंथांमोना बेयो माबायदि जायो। एस्थमाखौ बर'नि गुग्रियि बा दाहाय जानाय होननानै बुंनाय जायो। एस्थमायानो जाहैबाय जोंनि जा हां लानाय बियो जुदि मोजाङै जुदि फैजोबाखैबाथाय माने बेनि मेन अर्गेनानो जादों लांस, बर'नि बेखौ समफ्ल होननानै बुंनाय जायो। समफ्लनि जा पाइप दङ बेयावहाय जुदि बेयो रानख्रेबनानै जुदि जोङो हांखौ मोजाङै लाजोबनो हायियाव आरो बेयावहाय माखासे मिउकासफोरा जमा जानानै थायो। बेखौनो जोङो एस्थमा जादों होननानै बुंनाय जायो। एस्थमानि सिम्पटम्सफोरानो जाहैबाय जोंनि जा हां लानाय हार्ट बिट बियो अभार जायो आरो जोङो गगा मोननाय बेफोरबायदि जाबाय थायो एनि टाइम आरो बांद्राय गुजुनाय बेफोरबायदि जायो आरो एलार्जिया जुदि गुजुनाया जुदि बांद्राय जादोंब्लाथाय जोङो बेखौ एस्थमा जादों होननानै हमनानै लायो आरो जों उन्दुनायावहाय बियो जोबोद प्रब्लेम होयो। हाङा मोजाङै फैजोबैनि जाहोनाव जों मोजाङै उन्दुलांनो हाया बेफोरबायदि जायो आरो जोंनि बिखायाव माखासे पेइन जायो आरो जोबोद मेंनाय बेफोरबायदिबो जायो। नेक्स्टआव जों एस्थमाखौ जोङो पार्मानेन्टलि फाहामनो हायो ना हाया। एस्थमाखौ जोङो पार्मानेन्टलि जों बेखौ फाहामनो हाया, बाट बेखौ जोङो माखासे मेडिसिन लानानै जोङो बेखौ कन्ट्रलाव लाखिनो हायो। माने डक्टरफ्रा बेखौ जा जोंनो एस्थमा जानायाव मुलि प्रेसक्राइब खालामो बेयो जोंनि एस्थमाखौ डाइरेक्ट हामहोथारनो थाखाय होआ। बेयावहाय जा सिम्पटम्स जादों बेखौसो नर्मेलाव लाबोफिननो थाखाय बेखौ माखासे मेडिसिनखौ डक्टरफोरा प्रेसक्राइब खालामो। बेनिखायनो जोङो एनि टाइम चेकआप खालामनांगौ। जों मेडिकेसन लायाबानो बियो जाखांफिननो चान्सेस थायो आरो जोङो जा जोंनि हां लानाय सिस्टेमखौ जों मोजाङै लाखिनो थाखाय माखासे यगाबो दङ। बेफोरखौ खालामबानो जोंनि जा एस्थमा जादों बियो नर्मेलाव थायो। आरो एस्थमानि माखासे कजफोर दङ, माने जा बुस्थुफोर जाहोग्रा बेनो जाहैबाय माखासे पलिउसननि थाखाय आरो माखासे फेटि फुड्सफोरनि थाखाय आरो स्मकिंनि थाखाय जायो आरो माखासे डास्टफोरनि थाखाय जायो आरो माखासे बेक्टेरिया आरो भाइरासनि थाखायबो जानो हाथावना। जेब्ला जोङो जोंनि जुदि हां लानाया जुदि अभार जादोंबाथाय जुदि सर्ट जानानै जुदि अभार जुदि जाबाय थादोंबाथाय आरो एसेयावनो गगा मोननाय गुजुनाय बांद्राय गुजुनाय आरो बिखा पेइन जानाय आरो उन्दुनायाव प्रब्लेम होब्लाथाय जोङो डाइरेक्टलि जोङो ट्रिटमेन्ट खालामनांगौ आरो बेफोरबायदि जादोंब्लाथाय जोङो डाइरेक्टलि जों हमदांनो हायो जे एस्थमा जादों होननानै। दिनैनि आंनि भिडिअआ एसेनोसै। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै एसेबाबो नलेजेबोल मोनगोन होननानै आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला हाजासे शेयार खालामदो आरो आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों, बाय।